सिगां गिबियाव साबायखर होग्रोबाय नोंथांमोननिबो बेयाव जे आंनि थाखाय बेयो गोदान थारमाने आङो साम्फा होनना बुङोबा बे हाइवेखौल' बुजियोमोन खिन्थु बिनि बे खोलाथिंजाय मोनसे एफा मोजां मोनसे जायगा दङ स्पेस दङ आरो बेयाव मिटिं खालामनो हानाय मोनसे जायगा दं बेखौ मिथियामोन फैनानै बिराद मोजां मोनफैबाय मानो होनबा दैमा सेरबो हाइवे गेजेरावबो आरो अफिस टफिस दङ आरो बिनि अनगाबो जे बे जायगानि जेसेबां गेदेमाफोर दं बे जिल्लाना बयबो दिनैहाय बे जर'खा बैसागुआव बयबो नुजाफैदों बयनावबो थुलुंगाखांनाय दं रंजा बाजा फैदों मानसिफ्रा खमब्लाबो जा एसे दं सायख' फैदों आरो जर'खा हिसाबै बेहाय बाराद्राय उलुं गुजुं नङाब्लानो मोजां एकदम आब्रुथियै दैदेननाय जादों मेलखौ खन्थाइ आयदाखौ मोसानायजों लोगोसे खन्थाइ फरायदों मोजां मोजां भाषन होदों दा बेबादिनो बुंनो थाङोब्ला बेबादि धरनि बयबो माने जिरायनानै बोसोर गोदानखौ बरायोब्ला सावरायोब्ला जोंनाव खौसेथि फैगोन गोजोनथि फैगोन आं बेखौनो मोनदांदों।